खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। दैबानाजों गोबां न' बां माइ माइरं मोसौ बोरमा खहा जानो गोनां जानाय आरो रिलिफ केम्प थानो गोनां जानाय 68 बर' नखरा प्रमद बर'ननि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय मदद बिदों आरो खावलायदों। सप्तासे गोजो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो गोबां दैबाना जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेनि मादावनो क'क्राझार, चिरां, बाक्सा बे मोनथाम जिल्लायाव गोबांद्राय दै लोमसाव जानानै न' बां माइ माइरं गोबां खहा जानो गोनां जादों आरो माखासेया गावनि आंगो न'खौ गारनानै 4-5 किल'मिटार गोजानाव रिलिफ केम्प थानो गोनांबो जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो थाद'नाय गैयै अखा हानायजों न' बां सिलिंखार जानायाव क'क्राझारनि गसाइगाव मालागुरि ओनसोलनि खमैबो 68 बर' नखरा गावनि न' बांखौ गारनानै 6 किल'मिटार जानथायाव रिलिफ केम्प थाहैनो गोनां जादों। गोबांथार दैबाना जानायाव गोबां न' बां माइ माइरं दाउ अमा मोसौ मैसो बायदि खहा जानांनायजों भुगिनांदों मालागुरि गामिनि सुबुंफोरा। थांनाय सानखालि गोबां अखा हासिननायजों गोबांसिन जानानै न' बांफोराव हाबफैजोबो लामा थाबाय जायै थासारि जायो, जायनि जाहोनाव थांनाय सानखालि मालागुरि एमबि गेजेर फरायसालियाव केम्प रैखाथि बादा खालामनानै थाहैनो गोनां जायो। बेखायनो आथिखालनि प्रमद बर'ननि दैदेननाय बिटिआर सरकारनिसिम मदद बिदों आरो थाबैनो जेन दैबानाजों गोब्राबै भुगिनांनाय नखरफोरखौ बिटिआर सरकारा खौरां लाफैयो आरो नखराव गोबां खहा जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होफैयो। बेनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों मालागुरि गामिनि रायजोफोरा। आरो संनानै जानो मानो जारला जाबाय, दाउ अमा गोजावबाय आरो सानथाम जाबाय। दा जोङो मैया थांनायावहाय बहाय थाफैदों। दा बेनो आरो उसुबिदा आरो दैयाबो दाबो रानदोंबाबो सिथ्ला न'फ्राबो गिसि गिसि दं, संनानै जानो जारलाना। बिनि थाखायनो जों दा बाव थाफैनो गोनां जादों। मालागुरि जोंना। गामिनि थासारिया माबायदि? गामिनि थासारियाथ' गाज्रियानो आरो बिदिनो जानानै दङ दा। बेसेबां सोलिरा? सोलेरा माने 86 नामा बिदिनो। औ 68 औ। बहाय दा सोरबा सरकारनिफ्राय सोरबा नायफैनायाथ' मैया नायफैदोंमोन सरकारनिफ्राय एसटिसि एसडिअ बिसोरो नायफैदों आरो। जानाय थानायनि बेबस्था? जानाय थानाया मैया रिलिफनि माइरं होदों, दालि एसे, थाव गोथां, केन्डेल बिदिखौ होदों आरो केन्डेलखौ। ओरैनो मेडिकेलनिफ्राय मुलि होलांदों एसे। दा जोबथारनायाव मा लुबैयो? जोबथारनायाव आरो सरकारनिफ्रायबो एसे सहाय नांबावगौ जोंनो। दा जोंहाथ' सान्दुं गैया मा गैया, न'फ्राबो मोजां नङा, रावहाबो जानायफ्रा एसे कन्डिसना जारलायाव दङना, बिनि थाखायनो एसे आसा थायो। दा थाहैनो हानाय बायदि कन्डिसनाव दङ? थाहैनो हानाय मादि एसे रानदोंबा थाहैजागोन, ओमफ्राय दा एसे जारलायावनो दङ। हाब्रु न'आव हाबनाय नालाय एसे हाब्रु बिदि दङ आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।